जे BPFनि माखासे इउटुबारफोर बा माबाफोर जायफोरा बिथांमोना ससियेल मिडिया दिहुनो बिथांमोना जेबो बाथ्रा गैयैखाय नै दाखालिसो आंखौ देलायनायनि बुंलायबाय फट' सट' आपल'ड खालामलायबाय नाथाय आं रायजो राजानिसिम बुङा होननानै सानदोंमोन माने आङो दाखालिसो 7 दिन हस्पिटालाइज जादोंमोन हस्पिटालाइजआबो गिदिर बेमार नङा आंनियाव मोनसे मा होनो नोलो एम्फौ अरदोंमोन बेनो आंनि देहायाव माबानानै थानायखाय दासिमबो आं बे आंनि देलायनायनि माखासे माबाखौ सोलायनो गोनां जादों दा बेयाव बिथांमोना गोबां राजनितिकनि बाथ्रा बुंनोनो गैला नालाय सोर हिनजावा मा देलायदों सोरहा मा दख'ना गानदों सोरहा खानाय स्ट्रेट होदों नै बेखौसो बिथांमोना बुंनो माने समय मोनबाय आरो सोरनिबा देलायनाय सोरनिबा जानाय लोंनाय मालाबा प्रमद बर'खौ अमा बेदर इस्किनि जायो माबा बेदर इस्किनि जायो हे आरे नोंसोर जुदि रायजोनि खामानि मावनो ओंखारदोंबा जों दिनै उमुक मावगोन ओरै थांखि लादों जों बिटिसिआव उमुक मावगोन जों नेक्स्टआव सरकार फैबा हे नोंसोर मावैफोरखौ गोसोखांनानै लिरना बुंना ससियेल मिडिया दरनना मा सोरनिबा हिनजावनि देलायनाय सोरनिबा माबानि देलायनाय बेखौ बुंनांगौ खोथा गैया सोरनिबा बेदर जानाय लोंनाय ओरै जायो थोरै जायो हे बेफोरो राजनितिकआव नै बेफोरो जेबो इफेक्ट होआ इफेक्ट होयो माया नों मावनो लानाय जोंनि मावनायनिफ्राय देरसिन जायोबा इउपिपिएल दोलोनि सरकारनि मावनायनिफ्राय नोंनि थांखिया देरसिन जायोबा नोंखौ मोजां मोनगोन रायजोआ नोंसिनि दोलोखौ मोजां मोनगोन थिग बे आरोखि आं बेखायनो खावलायदों जायफोरा इउटुब एबा माबा ससियेल मिडिया सालायो बिथांमोना एसे गावसोरनो साबधान जानाया मोजां मानो होनबा रायजोफ्रा दानि जुगाव बुजियै गैला बुजियै गैला गोबाङानो निन्दा खालामदों जे बिथांमोना बेलेग खामानि मावनो गैला नामा सोरनिबा हिनजावनि देलायनाय सोरनिबा हिनजावखौ आपल'ड खालामनानै ओरै खालामनाय दिनै बिथांमोना सानदों नामा सोरजोंबा ओरै खालामनांगौ सोरजोंबा हाबा होनांगौ दाखालिसो नुदां फेरेंगाजों हाबा होनांगौ बेखौ होननानै ससियेल मिडिया दिहुनदों बेखि मोनसे राजनितिकनि आखल नामा बियो आरो नों मावनो लानायखौसो खिन्थानांगोन रायजोनो नों मा होगोन नेक्स्टआव सरकार फैबा बिपिएफआनो फैबायलायनो नों मा थांखि लादों बेफोरखौसो फोसावना जों जेरै जोंना मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै फोसावगासिनो दं मा मावलांगोन मा मावबोखो मावबाय दिनै 4 बोसोरावनो गोबां खामानि मावबाय आं एसे आगोलावसो होनदों जे आइजो माहारिखौ 58% आइजो माहारिया साख्रि मोनदों दिनै हौवा माहारिया दिनै 42% साख्रि मोनदों मानो आइजोखौ सनमान होनानै बांसिन होदों दिनै बिफाङा सानदों बिमाया जौगाबासो न'खराबो जौगागोन बिनि थाखाय बिथाङा दिनै सिन्था खालामनानै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो आइजो माहारिनि बांसिन